파티몽 따마 걔한테도 사가래. जों खायथ' डक्टर नायजानानै बागै आगरतलाव थांमानि ओमफ्राय हरसा थुइ क मिया हर हंगांखाय सिक खापातासि नगो 산 정도는 보래 얼어퍼요. चिन पाराव तेकिसा पिया संनांगौ बा हापापो 사라이 태우면 진짜. हंगांखे आनि ओंखायथ' रांसांनि मानै इक नेकलेस लांजाखा ओंखाय खुनजनि जरा थामता लांजाखा गानथिर कते बरक तलांलि आबोखे उकरक मानखा चुरि रं ओंखायथ' नगन कालांजा ओंखाय रां रक तलांजाखाता किसा फैसा तनमान रक रां रक तलांखाता न'आव केब करिजा अर केब थुनाय करो जोंखोनै दं माने जोंखोनै नागरतला थांजा ओमफ्राय मा संखाथ' नगानाव दं हायबनाव हरनि जराथ' जतन मुक्तरिथ' थांबायो स्राबजा जराथै आजरना हाबखानाता बरक तामानो तलांजाखा केबा बोसोक रां मारि रगनि डक्टर लांजाखा माने खोनि रगले आबोथ' ताबो इकता नेकलेस तो एक बरि गाय खुनजु खेतं मैथ मालिया जरक थाम आसंनो तलांजाखाता गाय रां गायथ' आबो लेबुले खाजाग्लियाबा फैसाबो दंना जागा ओंखाय रांबो दंता आसंनो तलांजाखाता रगो आबोलो साइजबा आबोथ' जोंबो नगो करिबा बोसोक जरा हरगोथ' खकाबोथ' साइमालिया जोंबो इक तिनि फुंगोसो कल खायसे जों सावजां माबा बोसोक जरा रगं खा साइमालिया ता दे जतन इक नगाना गिनिनि मा संबा हैनो बरक ता दिनि फुंगोसे नगा हापुरुसे नगु हुंगाबा बरक साइमालिया ता बोसोक जरा रगो जाना हापका ताबो नर निजे नायमुंखौ ताबो माने कुनो दाव दक हायगा कुनो माहायरक सनिया रक्तराथ' सन्देहथ' जों साबनो होनाय जोंथ' कोनो पाराबो वालायजाक सलायजाक बरक महायबो करै हिंका जोंथ' सन्देहथ' केमनो खायना करै तब जारा द्राग जाय तंनाय सराय रकदों खा बाहाय रक किसा मावान सुगता बरक रां ताय रां साक सिमिस तलांगो ओंखाबा गसिनि बायदबो नुकाबो दंगो गे बायदबो तलां जागिया गे सुदु रां बाय रां साक सिमि ओंखायथ' आबाय सराय रक नन किसा वान सुगता आनबो खावंका कामिनि मुंखे मोन चौधुरी पारा बो ब्लक आनरकलायबो अब जम्पुजुला ब्लकनि बिसिंगन खजाव जमजला बिसमोन निनि मुंखे आनि मुंगाय दशकर्ना कलय देबबर्मा आन लगin kay देबबर्मा तास आन लगin बिसाइन बुं kay सलेन्द्र देबबर्मा वानामा सिनजावो हायके किरमा सिनजा मिया थानाय हरो ओ जागावो ताइलाम तै हाबै नगनि मानै रां पुइसा ताइ रां सागनि मानै रं tlang थांबाय क्या अमाहनि तामिया नि थानाय हरो रक होना टाइम रगला टाइम तो मो एक्जेक्ट साइमालिया ओ रूमो बरक थुया तामनि मले तेगे शो रूमो थुजा एमनान कयटा रगो साइदमान नों सान टाइम बरक थुजा नगोके माने केब थुया केब करिया बाहायजा नगो तो केब फनो थुया अबनि नगनि रूम गानावो तेगे शो रूमो थु बेलायनो खायरमो सिनजा ताम मले बिनि बुमा बुफा करै जे PMAY नि जे नक मानमानि उइड्रल खायते हिका 30,000 रां ओ 30,000 रां बेबा tlangै थांका जे ओ सामुं सित्र खालायनाय दं बिनि यागुलो ताइ नगनि 40,000 बिनि दादु बनो रां रुमानि बिनि दादु तो रिटायारमेन्ट तामो बिन दादु संमाय दङबो बिन बुमा बुफा करै ओ 40,000 रुमानि अम पन्जुसो tlangखा बेलायनो खायरमो सिनजा बिनि बोरैसो बुरा बिनो नानाबाय ताइ बिन दादु बमायनो दङबो तामो हारमं अबनो जे सामुं सित्र खालायनाय रक न आं बननो आं कयना मुसुङो खायरक दि बनो बिनि केबो करै बुमा बुफा बोरैसो बुरा बिनि दादु संमायसो तंमानिबा बुचिनाय बरक गांके बनो खायरगै हरबा सानजा जराफान फायै बा जेकुनु टाइमो फायै बिनि जेव tlangmani रां रिरक खायरगै बनो नखलाफानो बेराय क्लां हांखां बेलाइन चाजांनाय वान सकदि सामुं सित्रा तांनाय हिमासो अमहाय बोखा सिद्रा तांथों बनो खायरकदि बेलाइनो बो जोंजालो खालायजा आं मनो नायो मनो कयो ताबुक नरनि खे ताबुक जे माय सामुं सित्रा टांनाय रक न आबा केबा नरनि कुनो माने दाउट हायरक आबायरक को वान्स कुमार आबायरक दत सामुं सित्रा तांनाय रं तो जों केबनो दाउट खालायमानिया
tangin kisung sport mo nugya plus ang mono sana mo sungo jara tomung no samung sitra khai tongnai rok no ang sana mo sungo oro parani para kami amsani Chaudhuri Khandor Paraphang Kherpang mo tongo bini yagulo mo oro homsang club bo tongo Jompujola ni omo Mohim Chaudhuri kami Jompujola bisini andaro tai Jompuchini PS bo tongo o para elakabasi bo tongo je om haita wan chuktung borok je om haike khlai par ung thangman hnoi haini bagina ang sawo jara samung sitra khlainai rok no phaiei tatari borok dakti khlaiei horopan phairi phaiteng hingke bongni bagai pelai sanai khairok di omona ang sana musung kamini mungko tamo o kamini mung haino nungmani ke doila hingke Mohim Chaudhuri kami hinung jombo jela blok andar blana Jompujola block under plus Jompujola PS Jompujola BC